आब'नि हालोदखौ नुनानै एसे दुखुबो मोनबाय आरोना। हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनिखौबो मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। ओमफ्राय जोङो दायो नाक्सालबारियाव थांनो नागिरदों आरोना आब'लाहानि न'आव आब'आ एसे बेराम जानानै दंनो स' बेखौनो नायहैनो नागिरदों जोङो। ओमफ्राय नै एकदम सान्दुङा आयना जोंनाय बायदि जोंख्लाबथारदों। मालाय सायहायाव दंहैयो हनै बेहा बोरै मानसियालाय जा थांनोसै मैयानो थांनो गोनांमोन बेलासियाव ओमफ्राय मैया अखा हाना होबायना आइ मोनाबो थांनो मोनगौमोन ओमफ्राय दा आइ मोना थांबाय नालाय मोननाय नंला आरो स' थांबाय थानोसै जोङो नायलांदों नोंथांमोना आरो थांनानै दिन्थिनोसै आं नोंथांमोननो ना शेयार खालामनोसै। भरोसा नहीं करता है। मोनफैबाय जोङो रुमाव ओमफ्राय सरि आं आब'खौ दिन्थिनाय जादिया मानो होनोब्ला बेमारि मानसिना अबस्थाफोरा एसे गाज्रि जायो नालाय आंबो बोरैबा मोनबाय माने ब्लग खालामनो जिहेथु नायनोसो थांदों नालाय जों ओमफ्राय सानदोंमोन आं ब्लग बानायगोन ओमफ्राय बानायनाय जादिया आरोना ब्लगखौ बोरैबाबो मोनबाय आं आब'नि चेहेराखौ नायनानै आब'नि हालोदखौ नुनानै एसे दुखुबो मोनबाय आरोना स' नोंथांमोनाबो प्रे खालाम आब'नि थाखाय जाहाथे आब'आ थाबैनो माने मोजां जाफिननो हायो आरोना बेमारनिफ्राय बारग'नानै। ओमफ्राय आंबो आरज खालामगोन इसोरनियाव जाहाथे आब'आ थाबै मोजां जाफिननो हायो आरोना सिगांनि बायदि। ओमफ्राय गारि सानो मेला नायबोबाय जोंनि खाथियावबो मेला जागासिनो दं खिन्थु बिराद भिर ना बोरायना आथिङा प्रब्लेम नालाय सौथा जानानै बोरैबा जागोन होननानै थाङासै आरो जों मेलायाव। ओमफ्राय बिरियानि लाबोबाय चिकेन बिरियानि ओमफ्राय मम' प्लेटसे लाबोबाय आरोना ओमफ्राय मम'आबो 50 थाखाल' आरोना प्लेटसेयाव बे 10 पिस होयो। ओमफ्राय जोंनिथिंबा हले बिराद एकदम माबा 7 पिसफोरावनो बिराद दाम ना। ओमफ्राय मा होनो चिकेनाबो 90ल' आरोना अनलि चिकेन लाबोबा जुदि दाउदै लाबोफायोना दाउदैजों चिकेन अब्ला 100 लायो आरो स' बेखौनो प्लेटनै लाबोबाय जों बेखौनो जानोसै दिनै ओंखाम संला हरबो जाबाय माने 8टा जाफैबाय आरोना फैगौ 8:30 संगौ माने गोबाव जागोन नालाय ओंखायनो संला जानोसै आरो जोङो स' नै जोंना चिकेन बिरियानि आंनिखौ खावबाय नालाय आंनिया एसेल' जानानै थाबाय मालाबानो आंखौ खावबायो आं जानोसै रायजोफोरनाबा दा जाजोबना होगोन बियो नुवाखै खुगाया माबायदिहाय एकदम गान्दानि खुगासो अमा राजानि खुगासो आंनिखौ लाबाय दा खावहरगोन आंबो ना रायजोफोर बिदि जायैनोथ' गेन्द्राद्रा बुसासा जालांबाय थेवबाबो जानायखौ खमाया मम' जायानो बियो मम' जायानो होननानै प्लेटसेल' लाबोबाय आंनि फेभरेट मम' चिकेनानो जा भेजानो जा एकदम फेभरेट पुजानि नामाव एसे जाबाय आरोना जोंबो माबाथ' जाबाय थाया जोंबो जानायालाय पुजानि नामावनो जाबाय दुर्गा पुजानि नामाव दर्शनबो खालामनो मोनला पुजायावबो हाबैनो मोनला नालाय बेखौनो जासामसै आरो बेखौनो पुजा होननानै सानना लानोसै आरो थ' जानायखौनो एखेबारे सोर मोमो लाभार्स बिरियानी चिकेन बिरियानी लाभार्स कमेंट सेक्शनाव खिथा रायजोबसै नै
लेग पिस बावसो ने बिराद टेस्टी टेस्टी जागोन ना किन्तु गुसु जाबाय एसे लाबोगौ माने बहुत टेस्टी उठाই লওঁ নিজকে ভালকে বিৰিয়ানী লেগ পিচ কামলা चिकेन मोमो नामा चिकेन नङाबा भेजखौनो जायो नामा ना मम' जानायनि स्वादानो थानाय नङा चिकेन मम' जायाबा आं बिराद मोजां मोनो माने मम' जानानै ओमफ्राय बिदिया रागाजों आंखौ खाले मम' होनबाय थायो रायजोफोर मम' जानो होनबा माबायदि नायो आंखौ मिथिबाय ना बिदि नायो मिथिबाय दा मम' खाले मम' होनबाय थायो जोंसो मिथिगौ ना मम' लाभार्सफोरासो जे मम'आ जोंनि थाखाय मा नांगौबा गासिबो गारजोबगोन जानायखौ अब्लाबो मम' जागोन होनलाय होमबा बेखौबो गारदो होमबा बिदि जाया मम' लाभार्सबा नों चिकेनबो लाभार माबा बिरियानि लाभारबो ना जों जाबाय थानोसै रायजोफोर ना दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ना टाटा बाय बाय जाबायबा नोंथांमोनाबो एन्जय खालामदों ना नोंथांमोनाबो सायद एन्जय खालामदों दुर्गा फुजानि मुङाव ना नायलाय